मा खालामदों आदा? रैसुमै नों फैदों? औ। हारसिंना आदै मादैजों फैफादों? आं हारसिंसो फैदों। आदै मादैया बोरैथो दं? गासैबो मोजाङैनो दं। रैसुमै नों बेफोर खामानिखौ मा मावनो नागिरदों? मा खालामनो नागिरदों नों? आं लेटार जानायखौसो सुनो नागिरदों आदा। नाङा रैसुमै नों सुनो नाङा। नों बेफोर खामानिखौ मावोब्ला आदै मादैया आंखौसो दुखु मोनगोन। आरो नों बावहाय फैनानै थाफैब्ला मानसिफ्रा आंखौसो गाज्रि सानगोन। मा बिदिब्ला नों आंखौ गाज्रि मोनो नामा आदा? बिदि नङा रैसुमै। आदै मादैया आंखौसो दुखु मोनगोन आरो जायगानि मानसिफ्रा आंखौसो गाज्रि सानगोन। नों बेफोरखौ जेबो साननाङा आदा। दे रैसुमै नों बिदिब्ला दाहाय लासैनो थांदो। आं अफिसाव थांनो नागिरदों। जागोन दे आदा। दहायनो थोरसि सुनायानो दाबो सुखाङा। नै बे थोरसिखौ सुखांबाथाय बे जिया सु, बिनिफ्राय नै बे फिसा गोमजोरनि जन्थायाबो सु। दरमा जाखानानै सुनो बाबा गगोन नामा? रैसुमै दाबो थाङाखै नोङो? थाङा आङो। बिदि नङा रैसुमै। नों आंनाव फैनानै बेफोरबायदि थाफैब्ला आदै मादैया आंखौसो गाज्रि सानगोन आरो मानसिफ्रा मा साननांगौ? मा बिदिब्ला नों आंखौ थारैनो गाज्रि मोनमारो आदा? आं दे नोंखौ बेसेबां मोजां मोनो नों मिन्थिया आदा? I love you रिंदो। I love you।
हर साहाया मेरला खामानि दङ नोंहा बै दाननानै दोननाय बनखौ सिनै थां नै बिफा साहाया लोंदो बिमा हा माइनावालाय बबावथो थांखोनो माइनावालाय अबाव थांनोनो न'नि खामानि मावदों आरो नै गथ'खौलाय बनसो सिनहोबाय नामासै माखौबासो खोब खबर लासोदों माइनाव आयं मा जाखो आयं नोंलाय मानोथो बनखौ सिननांगौ जाखो हा नोंदा गोमजोरानोथ' बे बनखौ सिननो हायोमोन ना आदा गोमजोरा न'आव गैया आयं बे गथ'खौनोथ' मा बुंबावगोन आं जोंनि खोथाखौनो फंसेबो लालिया जागोन दे जागोन हा मालाय सेंग्रा गथ' नालाय बेरायखागोन जथे थथे नोंहालाय मानो इफोरखौलाय खर' सानांगौ जाखो नङा बिमा नोंनि बेबायदि बाथ्रायानोथ' फिसाफोरनि खर'खौ फेदेरदों बिमा माहारिनि बेफोरबादि गोरोन्थिनि थाखायनोथ' गथ'फ्रा दिनै गाज्रि जालांजोबदों बाद दोन इफोर खोथाखौ अ बिफा जोंहाथ' गाबोन रामोनदा सुखेनि फिसाजोखौ नायनो फैगोन ना अ आंबोथ' बावदोंना थु लोंनाय बुस्थु नालाय लोंनांगौ बन्धु बन्धु आंहा बिराद जिउ जारिमिन दं नोंहा मा दं नोंनि जिउ जारिमिन मा दं नोंनालाय शिलंआव खैना खोन्दो थानानै मोसौ माथाम बायदोंमोन आं दा बेखौ सिमेन्ट दैमाया लांजोब्बाय आंनि सिमेन्ट दैमाया आंनि मोसौखौ आं माजों गायबावगोन माजों हालेवगोन आंनि फिसा साथामखौ दा सोर जाहोनांगौ नोंहाथ' जेबो सिन्था गैया बन्धु मिथिबायना नोङो नोंहा धन सम्पति फानै फानै नोंहा माने हिनजाव फिसिनो हायो आंहा मा दं नों थैजासिम जानो हायो गोदो नों आंखौ नायाबा सोरखौ नायगोन बै थिखादारफ्रा गावसोरल' जायो जों बायदि बेखारखौ सोर नायनोलै
नांगौबाल' जोंखौ इउज खालामो फै बायमोन फै बायमोन उमुक होगोन बिल मोनबाथाय जोंखौ ज्राव ज्राव खालामो बाजै गायदे आधा बथल लाबोबाव आधा बथल लाबोबाव आधा बथल थांदो सैमाफोर थांदो माबारनो हर जाथारबाय अबेनिफ्राय मोननांगौ आंलाय गैलाबालाय गैला जोब्बाय एफा हराव आं फानबाय थाला उन्दुहैदो येस बाजै आरो लाबोबाव जोङो आरो लाबोबाव फैसा बारा जाबाय लाबो बाजै गायदे फैसा बारा जाबाय ना लाबो मामा बस सिङाव थांना लाना फै येस बस गैला होमबा मानियाय जाम्बाफ्रा नो सैमाफोर लोंदो माबारनो थांदो बिनिफ्राय बिमा बिफाफ्रा आंखौसो बदनाम खालामगोन माबार थां लुना होबाय बाजै लुना हो नो लोंनानै थाब थाब थैलाबाय लुना हो हेलौ रामदास सुखे नै जों ओंखारगासिनो दं नै रेडि जागासिनो दं जागोन दे दोनथ' दे थांगासिनो दं नै बिफा फिसा गोमजोरनो फैसा नांगौनो बाबा आंनो फैसा नांगौलै मानोथो फैसा नांबाय थागौलै नोंसिनलाय ना रोजासे लाना थां बेल'जों जायालै आंनो आरो नांबावगौ हा हरबानो जायोना सेंग्रा मानसिनिलाय पकेट खरसा नांखागौ मानो बेबायदिब्रा नोंसोरलाय फैसायानो गैया ना 2,000खौ लाना थांदो बिमा औ थांगौ फैदो माइनाव ओरै फैथ'लाय मा जाखो आयं जों बै सुखे रामोनदानाव थांनि दा नों दा गोमजोर फैबाथाय ओंखामा खुरना हो नङाबा मोनगोनसो आंजों ओं जागोन दे माइनाव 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 माइनाव
ओइ माइनाव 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 मा जाखो आदा? आइजों बाबाजों न'आव दंना गैया? न'आव गैया आयंमोनहा। मा न'आव गैया? र' आदा ओंखामखौनो लायनि आं। ओंखाम र' ओंखामा आंनि गांनाय उखैनायखौ गोजोन होनो हायाना नोंनि अननायासो आंखौ गोजोन होनो हागोन। नों माने बिदि सानो आदा? आं नोंखौ बिदासो सानो। बिदा बिदा हगार हगार पापि हगार। Ada, aku di mana? Ayah, aku di mana? Ada, aku nunggu mesin kembali naik sih. Ada, ayah. हेलौ नोंथाङा माबोरै दं दा? मोजां ना नोंथांनि खबरा? आंबो मोजाङै दंथ'यो नोंथां गसाइनि अननायाव। मोनसे खोथा जाबायना नोंथाङा आंनो रबर फुलिखौ थाबैनो फाथायहरलाय। 6000 फुलि फाथायहर नोंथां। थाबैनो नांगौ जादों, मा खालामबावनो। बेफारनि खोथा दंथ'। थाबैनो हरदो नोंथाङा 6000 फुलिखौ। थाबैनो हर। अरिन्दाव मोनफैबाय नामा नोङो? औ सार, सफैबाय आं। आच्छा, जिराय। जागोन दे सार। माब्लाथो फैफिननो सानदों नोंलाय? आं साननैसो गेजेरावनो फैफिनगोन सार। एसे थाबैनो फै, खामानियाबो गोग्लैसोना दं नालाय। थाब फैब्ला मोजां जायो। बिदिब्ला नोङो नैबे रांखौ नोंनो आं गारि भारा हिसाबै हरनाय जाबाय। जागोन सार। माखासे रांखौ आं नोंनो एकाउन्टाव सोना हरसिगोन। जागोन सार। जागोनथ'? औ जागोन। नाथाय थाबैनो फैनो नाजा। जागोन दे। थांथ'नोसै सार। जागोन दे। साला फैगासिनो दं, मिथिबाय? दाखालि जाबायदि सिख्लाखौ जों किडनेप खालामनो नागिरदोंमोन, बिनि थाखायनो मोनाखै। बिखौ जोङो दिनै थिगसे फैनांगौ बिखौ। ओइ र' दाखालि साला नोंनि थाखायनो सासे सिख्लाखौ
किडनेप खालामनो मोनाखै जाला